माब्रै जाखो मानसिया हो बहा जानानै गेजेराव सिजिलाय हरदोंमोन नोंथांखौ मा खामसिम बारा खुलुमबाय बे समाव नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअखौ बयखौबो खनसे बरायना फिनबाय आरोना आं दिनै नोंथांमोननो नैबे जोंहा असि दैमारि बेखौ नोंथांमोन बुंनाय लेखा नोंथांमोन माने मदद होनाय लेखा दिनै माने मेडिकेलाव ट्रिटमेन्ट खालामनो लांनो नागिरदों आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय सोर मेडिकेलाव माबायदि बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो नागिरदों ओमफ्राय सोर सोर थाहैगोन सोर सोर माबायदि कन्डिसनाव लांदों माबोरै दोनहैनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ' ओमफ्राय आं बिसिनि न'आव लांनो फैबाय आरोना ओमफ्राय नैबे जोंहा सासे लोगोखौ आं लेंबोबाय लांनो ओमफ्राय नैबे बेयावनो लांनो आरोना नैबेयावनो ओमफ्राय बिसिम आं नैबे नोलोबारिसिम थाबायलांनो लेंदोंमोन आरोना ओमफ्राय थाबायलांनो हाया होननायखाय न'सिमनो लांनो फैथारबाय आरोना थ' नैबे बिदि थफ्ला थफ्लि बिबाजै सासे बिब' सासे थांफासिगोन आरोना माब्रै जाखो मानसिया हो सानै थाङो ना दे गाखोदो गारियाव नै उनाव गाखो बोना हो हाबद' गेजेराव गाखो नोंहा उधर ही बैठो ओंखाम लाखादों थिगानो जादोंलै दा एसे एसे होनांगोनलै जोंबो उखैगोन ना थ' लोगोफोर खोथाया बिदिनो आरोना नोंथां बुंनाय लेखा जों माने आंना स्पेसियेलि जों न'खराव माने रायलायनानै न'खरनि गासैजोंबो डिसिसन लानानै ओमफ्राय आं जायगानि माखासे एसे माने मिथिनाय मानसिफोरजों एसे डिसकासन खालामनानै बिथांमोननिफ्राय साजेसन लानानै माने नोंथांमोन बुंनाय लेखा माने गोजानाव लांनो बेबायदि हायाखिसै आरोना मानो होनबा थाखा फैसानि खोथाखौथ' नोंथांमोन सानो मिथिखाबाय नङा होमबा थ' बेनिखायनो माने सानबाय आरोना नैबे जोंनि जिथु लखिमपुर डिस्ट्रिक्टनि जिथुनाखि मेडिकेल कलेज बेयावनो लांनानै सोनानै दोननो सानबाय आरोना मानो होनबा नायनाया बेयाव फ्रि जागोन ओमफ्राय ट्रिटमेन्टआ फ्रि जागोन ओमफ्राय मुलि सुलिखौल' नोङो गैयै बायनांगौ नालाय थ' बेयावनो एसे खम खरसबो जागोन साननायखाय जागोन होननायलाय मानसिफ्रा माने एसे बुंनो हानायखाय मिथिहोनायखाय माने बेयावनो लांनानै दोननो बिदि सानबाय आरोना थांबाय थांबाय आरोना नोंथांमोना बेबायदि बहा जानानै गेजेराव सिजिलाय हरदोंमोन नोंखौ लांनो नागिरदों दिनै देलाय खोन्थालाय नोंथ' सबसे मिथिगौ मिथिना मिथिया दा जों बबाव थांनो नागिरदों मिथिना मिथिया बबेहाय लखिमपुरावहाय बहा जानानै मा डाक्टारा बिसि गिदिर गिदिरखौ थुनो खोन्थाबाय थागोन र' मोसौनाव थुग्राखौसो थुनो खोन्थागोन र' डाक्टारखौ बै मोनसे जाथि बिजि दंलै मोसौ बुंजासे थुनानै माने सिरिसाव गिदिर गिदिरा सानसेयाव गंब्रै गंबा बेखौ थुबाय थालाय मोन हामगोन बे होननानैसो खोन्थाना होगोन आं बिसि गिना गिया नोङो गियाना गिया फै गगा मोनबाय बोथोरा जोबोद गाज्रि दै होमबाबो माने मेडिकेलाव लांना सोना दोननोसै आरोना ओमफ्राय उनाव नुहरबाय नोंथांमोना बिबाजै सासेया बिब' आरोना बिसोरखौनो माने मेडिकेलाव एसे जत्न लानो बायदिसिना खालामदों बिसोरखौ लाना फैबाय आरोना जोंथ' थानो हाया नालाय बिसोरखौ एडमिट खालामना गारबोनोसै ओमफ्राय खबर लाबाय थागोन आरोना मोजां माबायदि नायदों माबायदि मादों एसे खबर लाबाय थागोन बोरै माबायदि जादों थ' मुलिखौथ' बायनांगौसो नालाय थ' बेयाव जेसेबां माने खरसा जागोन मुलिखौ बायथोंसै बिसोरो ओमफ्राय माबायाबो फार्मासियाबो खाथिखा नालाय ओमफ्राय जिथुनिखि नायनाय बायदिसिना ट्रिटमेन्टफोर गासिबो फ्रि आरोना थ' खम खरसावनो जागोन बायदि मोननायखाय बे जोंनि जिथुनिखि लखिमपुर मेडिकेल कलेजावनो लांना सोना दोननोसै आरोना नैबे उनाव जिथुनिखि बिब' सानैखौ मोनदों बिसोर एसे नायथोंसै आरोना थ' थांबाय थानोसै आरोना जाय दा ओंख्रि देखायबानोसै मेडिकेल मोनोब्ला माबायदि कन्डिसनाव बेबायदि जायो माबायदि नायो डाक्टारा मा होनो जायखिया लाखिनो लाखिया जायखिया देखायग्रोनोसै आरोना थ' लाखिनाय जायाबाथ' जायासै नङा होमबा थ' गावसोर हागोन बायदिबो गावसोर ट्रिटमेन्ट खालामनो हागोन बायदिबो लाखियोब्ला गारबोनोसै आरोना थ' लांगारनायसै जायखौ नङा होमबा ओमफ्राय बेनो आरोना खोथाया नोंथांमोना जेरै आवगोल होनदोंमोन ओरै थोरै माबायाव लाबो ओरै जोंथिंनि लाबो जे खरसाखौ नायनानै जिथुनिखि माने जायगाबो गोजान नालाय थाहैनाय बानायनिबो सुबिदाफ्राबो एसे गैया नालाय थ' बेखौ उन सिगां साननानै नायनानै माने नैबेयावबो जायगानि एसे गोरों गोराफोरनावबो साजेसन लाबाय आङो ओमफ्राय बिसोर बुंनाय मथे माने बेयावनो बिसोरो माने मोजां जागोन होनना बुंनायखाय आं बेयाव लाबोनायदों आरोना दिनै बिसोरखौ दोनना फैनोसै ओमफ्राय नैबे लोगोनि गारिखौनो रिजार्भ लानानै फैबाय आङो ना माने लामायाबो एसे गोजान नालाय ओमफ्राय बोथोराबो गाज्रि नालाय ओमफ्राय बेबो थाबायनो हाया होनबाय नालाय थ' थांबाय थानोसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय दा मेडिकेलाव माबायदि कन्डिसन जायो फै मोनफैबाय नैबेनो आरोना मेडिकेल कलेजा बेनो ओमफ्राय दायो फार्स्ट टाइमाव टिकेट लाग्रोनांगौ जायो टिकेट लाग्रोसै
मोनफैनाय लोगो लोगो जोबोद अखा जाबाय नै अखाजों रे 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 आरोना मोनफैबाय मेडिकेल कलेजाव नैबेनो हाबलांनायसै आरोना सिङाव नै बेबायदि एडमिट खालामबाय आरो फार्स्टआव टिकेट लाग्रोबाय आरोना ओमफ्राय डाक्टारसिम लांसै दायो 23-24 Itu apa semua? Apa? Sikat benar? Ya. Apa yang mau disebut? Ini sikat. Ini satu orang di sana kan? Iya. एक्सट्रेनि थाखाय रेडि जाबाय आरोना बेखौ एक्सट्रेखौ नै बिथिं बानायो बेवहाय बानायो डक्टरा एक्सट्रे खालामनानै रिपर्ट लिरना हरदों आरोना एक्सट्रे बानाय फार्स्ट टाइम एक्सट्रे बानाय होनना बुंदों एक्सट्रेखौ बानायना नायनोसै दा मा होनना बुङो थ' बेखौ बेन ना केनेका टेकबो লাগিব फार्स्ट टाइम माने डक्टरा बुंनाय लेखा एक्सट्रेनि थाखाय लाबोनाय जाबाय आरोना बेवहाय नोंथां ब्रह्मा खोमसिम बारा गगा मोनदों नामा सुला फुलिबालाय मुलि स' लोगोफोर गासै टेस्टखौ नायखांजोब्बाय आरोना ओमफ्राय डाक्टाराबो मोजां साजेसन हरबाय ओमफ्राय नैबेबायदि हरबाय आरोना ओमफ्राय बेबायदिनो आरोना ओमफ्राय आं नैबाव नायनाय डाक्टारा बुंदों आरोना नैबे बुस्थुखौ बेयाव हानाय नङा होनना बुंदों मानो होनबा बे बुस्थुआ एसे उन्दैनिफ्रायनो गोबाव समनिफ्राय बिदि बेन जाबोनाय बुस्थुखौ माने बेबायदियाव बेयाव बानायनो हानाय नङा होनना बुंदों आरोना ओमफ्राय स्पेसियेलि माने अपारेशननिसो खोथा बुंदों डाक्टारखौबो बिराद मोजां लोगो मोनफैदों आरोना जोंहा क'क्राझारनि बेयाव पस्टिं जाफैदों आरोना बर'सोमोन ओमफ्राय मोजां बुजायना दं आरोना ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय आं मोजां नोंथांमोननो नैबे जे माने साइन्सनिसो खोथा नालाय माने मोजां नोंथांमोननो फोरमायनो हानाय नङा आरोना माबा मोनसे बुंफ्लांगोन माबा मोनसे गोरोन्थि जागोन आरोना आं नोंथांमोननो थोंजोंनो बेखौनो बुंबाय आरोना जायखिजाया बिनि जिथुनाखि केस बेखौ बेवहाय हानाय नङा बेयाव बानायग्रा गैया होनना बुंदों आरोना रावबो रिक्स लाया होनना बुंदों आरोना थ' ओंखायनो आं बेयाव नैबाव बिनि एक्सट्रेखौ लाबोजोबनानै न'आव लांफैनो सानबाय आरोना ओमफ्राय बेखौ जुदि फाहामनो थाङोब्लाबो गोबां माने खरसा दं न'खराव जोबोद माने रां खरसा जागोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय मानसिनि बडिफोरखौ साब सिखोन खालामना नायजोबगोन होनना बुंदों ओमफ्राय हागोन ना हाया बिनिबो बहुद खोथा बुंदों आरोना थ' आं माखासे खोथाखौ उनाव फोरमायनो थानोसै आरोना जों दा थांग्रोसै जायखिया जों मेडिकेलनिफ्राय फैफिनबाय माने डाक्टारा बुंनाय लेखा आं नोंथांमोननो मोजाङै फोरमायनानै खोन्थानो हानाय नङा आरोना मानो होनबा बेयो साइन्सनिसो खोथा नालाय थ' आं माबा मोनसे बुंफ्लांगोन नोंथांमोना माने गोरोन्थि जागोन आरोना आंनिया ओंखायनो माने आं मोजाङै फोरमायना होनो हानाय नङा आरोना नोंथांमोननो जायखिजाया बिनि जायखि केस बे माने एसे कमप्लिकेटेड होनना बुंदों आरोना डाक्टारा ओमफ्राय बेखौ एसे बेबायदि हानाय नङा होनना बुंदों ओमफ्राय नैबे जिथुनाखि लखिमपुर मेडिकेल कलेज बेयावबो बिदि स्पेसियेलिस्ट गैया होनना बुंदों आरोना ओमफ्राय रावबो रिक्स लानाय नङा बिदि होनदों लाखिबाबो थ' बेनिखायनो लाबोफिननाय जाबाय आरोना ओमफ्राय जिथुनाखि मुलि लाना फैबाय बे मुलिखौ सानायनि मुलिखौ लिरना हरबाय आरोना बेखौ ओमफ्राय लाना फैबाय मुलिखौ सानायनिखौल' लाना फैबाय ओमफ्राय बेबायदि जेबो खालामनाय जायासै आरोना ओमफ्राय दा बेबायदि केसखौ जुदि बांद्राय नायोब्ला नायनो थाङोब्ला बिराद प्रपार मोनसे बिराद गिदिर अपारेशन जागोन आरोना जा बानायनांगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय बे अपारेशनखौ बानायनो थांबा एसे गिनांगौ होनदों मानो होनबा एसे माबा मोनसे बुस्थुआ गोरोन्थि जाब्लानो बिराद गिदिर माबा मोनसे एक्सिडेन्ट जानायनि चान्स दं होनना बुंदों आरोना माने बेबायदि मानसिखौथ' दा नै बेबायदि बेन जानानै थानाय माबायाव नुदों आरोना बिनि केसाथ' नैबे हमना नैबे हारानि हाराखौल'सो दंनाय दं होनबा बिनि गेजेरावबो माबा मोनसे बबेबा मोनसे बुस्थु पार्टसा माबा मोनसे डेमेज जानानै दंबावो खोमा होनना बुङो आरोना माबा खालामजोब्बासो मिथिगोन होनना बुङो आरोना बेखौ जेनेबा फुरा स्केन खालामजोब्बासो मिथिगोन होनना बुङो ओमफ्राय बेखौ खालामजोबखांनायनि उनावबो नोङो जुदि अपारेशन बानायनांगौबाबो बुहुद माने गावनि देहाखौ नायनांगौ जादों होनना बुंदों ओमफ्राय फारसेथिं न'खराबो एसे मजबुत जानांगोन होनना बुंदों थाखा फैसा बुहुद खरसा जागोन होनना बुंदों थ' बेनिखायनो सिन्था खालामबाय आरोना जों डाक्टारनि खोथा नालाय ओमफ्राय बे आं मोनसे खोथा खोन्थागानोसै होनदों जिथुनाखि जाय डाक्टारखौ जों लोगो मोन्दोंमोन
बिथाङा बर'आनोमोन आरोना मोजां लोगो मोनहैदोंमोन बर'खौनो लोगो मोनदों ओमफ्राय बिथाङा क'क्राझारनि होनदों मोजां माने बेखौ भिडिअ'आव बुंनो थिनदोंमोन आरोना दा बुंनाय लेखा आं बिथाङा बिदि बुङाखिसै मानो होनबा बे डिउटियाव थानाय लोगो बिदि भिडिअ'आव बुंनायनि बिस्रा माबा गैयानो राइट गैया आरोना थ' बेनिखायनो बिदि बुङाखिसै ओमफ्राय आङो बिदि बिदिल' खोन्थाहरबाय आरो बियो जायखिजाया आं नोंथांमोननो मोजां फोरमायनो हायाखैब्लाबो जायखिजाया बेखौ बिदि हानाय नङा होनना बुंदों आरोना ओमफ्राय बेबायदि केसखौ अपारेसन खालामनो थांब्लाथ' बिराद थाखा फैसानि गोनांथि जायो नालाय थ' बेनिखायनो मानसिखौ लाबोफिनबाय आरोना लाबोनानै उनाव मा जायो नायनोसै नङा होमबा थ' नोंथांमोननि दान हरनाय बायदिसिनाखौबो माथो होनबावनो आरो दा उफाय गैला बिदिनो सानाय सुनाय बिदिनो माबा मोनसे थारा थाफ्रा खालामना थाबाय थानांसिगोन आरोना गावनि नाजानायजों लोगोसे थ' उफायथ' गैया माथो खालामबावनो मानसिखौ लाबोफिननानै बिदि लाबोफिनबाय आरोना थ' उनाव नायफिननांसिगोन मा मा जायो ओमफ्राय थ' माथो बुंबावनो नङा होमबा नायदोंमोन नायनाया दा बिदि माबा गैयिखाय लाबोफिननाय जाबाय आरोना थ' नोंथांमोना मा सानो मा होनो एसे कमेन्ट खालामना खोन्थादो आरोना ओमफ्राय नोंथांमोन बुंनाय लेखा आं बे थेरापिनि खोथाखौ बुंदोंमोन डाक्टारफोरनि सिगाङाव थ' बिदि थेरापियाव माने बिदिजों जानाय नङा होनदोंमोन आरोना थेरापिया बिदिनि जि बे एक्सरे बानायनायाव मोननाय रिपर्ट बे माने एकदम बे गावलायनो आरोना बोसोरब्रैसोल' जादों होनना बुंदों बिदिखौ खिन्थु बे बिसोरनि रिपर्ट मथे बिसोर नायनाय मथे बे बुस्थुआ एकदम माने जेरै मानसिखौ नुदों बेबायदिनो पारमानेन्टलि फैखानाय बायदि स्टाइलनि जों नुदों आरोना स' बेखौ बिदि बानायब्लाथाय माने बहुत खस्थ' दं बहुत जटिल दं बहुत कमप्लिकेटेड होनना बुङो आरोना थ' बेनो लोगोफोर आं माने जेरैबायदि साननानै लांदोंमोन बेबायदि जायाखिसै आरोना मानो होनबा जायगानि मानसिफ्राबो एसे साजेसन होनायखाय बेयाव लांदोंमोन आरोना लांनानै मानसिनि केसा ओरैबायदि जादों आरोना माने बेनि जिथुनिखि आं नोंथांमोननि बे माबायाव देखायदोंना एक्सरे खालामनाय रिपर्टआव देखायदोंना नेगेटिभआव देखायदों बे माने एकदम बेबायदि देखायदों आरो गावसोर बुंनाय मथेब्ला माने ओरै दमनानै जेरै बै दंफांफ्रा दमनानै जेरै रोदा सुथाबोना थिग बेबायदि जाबायदि जादों होनदों आरोना ओमफ्राय बेखौ नों मोजां खालामनो थाङोब्ला बिनि माखासे बुस्थुफ्राबो बहुत डेमेज जानानै थानो हागौ होनना बुंदों आरोना ओमफ्राय बेखौ बानायनो थाङोब्ला बे माखासे डेमेज थानाय बुस्थुफ्रा बांसिन गाज्रि जानो हागौ होनना बुंदों आरोना थ' बेनिखायनो माने जेरैबायदि साननानै लांदोंमोन आवगायनो हायासै आरोना खामानिखौ बिसिमावनो बे डाक्टारा फोरोंनो हानाय लेखा बिनिफ्राय माखासे बियो माने मुलि लिरना हरबाय बेखौनो लानानै फैबाय आरोना थ' बिदिनो होनदों ओमफ्राय दानि न'खरनि बिदाजों रायलायबाय बिदायाबो होनदों आरोना थ' बिदिब्लालाय जोङो माने बेखौ बिदिनो दोनथ'नोसै आरोना बिदि होनदों आं ओमफ्राय दोनथ'नानै माने बिदिनो सानाय सुनायनि बिदि मुलिखौनो थारा थामफ्रा होबाय थानानै गावखौबो एसे गोसोखौ फुरथि खालामनानै लाखिनो नाजानोसै होनना बुंदों आरोना बिदायाबो थ' बिनि अनगायै जेबो उफाय गैया आरोना ओमफ्राय बेनो खोथाया बेखौ माने डाक्टार जेनेबा अपारेसन खालामनो लांनाय माने मा जोबोद गिदिर माने खुब अपारेसन जागोन फिसा नङा बे अपारेसना जोंहाथ' खोन्थानाय मथेब्ला अपारेसन खालामबाबो मा होनदों बिदि आं दानि होननाय बायदि माखासे फांसनफ्रा माने डेमेज जानानै दं नालाय बे माखासे फांसन डेमेज जानायफ्राबो बहुत गाज्रि जाखागोन आरोना ओमफ्राय बे बुस्थुआ माने बे एसेयावनो एसे माने बुस्थुआ एक्सिडेन्ट जानायनि चान्स दं होनना बुंदों बहुत रिस्क दं होनना बुंदों ओमफ्राय बेजों लोगोसे न'खराबो गोबां माने रांखावरियाव एभेलेबेल एसे मजबुत जानांगोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय लोगोसे बेबो थाबाय बेनिखायनो माने न'खराबो दा नोंथांमोना नुनाय बायदि लोरबां थोरबां नङा होमबा थाखा फैसाया गैखाया थ' बेबायदि बेलायाव आं सानदों आरोना बेखौ बेबायदि लांस्लायस्लाय दा फोरोंहरनाय लेखा बेखौ माने न'आवनो एसे फुरथिनो लाखिनानै माखासे बे नोंथांमोना दान हरनाय रां बेजों माने मुलि थारा थामफ्रा होनानै बेजोंनो लाखिनायनि अनगायै जेबो राहा गैया आरोना ओमफ्राय आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन जे नोंथांमोना बे थेरापिनि खोथा बुंबाय थादोंना आं थेरापिनि खोथाखौबो बुंनाय जादों आरोना बेनि सिगाङाव थेरापियाव खालामोब्ला मा जागोन होनदों बे माने बे बुस्थुआ थेरापिजों इसेबां इमप्रुभ जानाय नङा होनदों आरोना मानसिया जागोन खिन्थु बे अकल हारानिल'आ जागौमोन होनदों आरोना खिन्थु बेना बे हाराल' जानाय नङा होनदों माने हाराजों लोगोसे बे दमनानै थानायजों लोगोसे बिनि सिंनि जिथुनिखि माबा बडिनि पार्ट्स बहुत माने बेफोर बुस्थुफ्रा बहुत डेमेज जानानै दं होनना बुंदों आरोना बे डेमेज जानानै थानाय माखासे फांसनफ्रा जुदि बेखौ नों थेरापि खालामोब्ला बे माखासे डेमेज जानाय थानाय माखासे बडिनि पार्ट्सफ्रा माबा नस्थ' जाहैगोन होनना बुंदों आरोना दा बेनिखायनो माने थेरापिखौ गिनांगौ होनना बुंदों बेयाव बहुत रिस्क दं होनना बुंदों आरोना थेरापि बानायहैनाय लोगो लोगो मानसिनि बडियाबो बहुत स्ट्रं जानांगोन मानसियाबोथ' दुरबल ना एसे गोमो एसे दुरबल टाइपनि जादों नालाय थ' थेरापियाव बियो बिदि जानाय नङा होनना बुंदों आरोना थ' आं बिनिखायनो सानदों थेरापिखौबो बानायनाया गोब्राब नामा सानदों आरोना थ' नोंथांमोना बिनिफ्राय आरो माबा मोनसे साबसिन माबाफोर मिथिगौब्ला एसे अननानै खोन्थाहरलायलाय आरोना थ' उनाव सिन्था खालामना नायगोन जुदि थाखा फैसाफ्रा न'फ्रावबो एसे जुदि एभेलेबेल माबा मोनसे साननानै दिहुनलायनो हायोब्ला सिन्था खालामनो नायसै आरोना थ' नोंथांमोनखौ आं बेखौनो सानदोंमोन आरोना एसे बेबायदियाव हामगोन नामा साननानै नोंथांमोननिफ्राय हेफाजाब बिनाय जादोंमोन थ' हेफाजाबा नोंथांमोनाबो अननानै हरदोंमोन हरनायालाय माथो खालामनो दालाय उफायथ' गैया जेरैबायदि माने याव जागोन सानदोंमोन बिदि जानाय नंलानो आरोना
बेखौनो आं माने नोंथांमोननि सिगाङाव बेखौ जोबनायाव बेखौनो फोरमायफिननाय जाबाय आरोना थ' फैयै फैयै मोनाफैलायबाय आरोना दानि मोनाबिलियाव बिसोरखौ आंबो थिनहरबाय आंबो न'आव फैबाय आरोना ओमफ्राय दानि आं गावसोरजोंबो न'आव मोजां जिरायनानै रायज्लायनो मोनासै आरोना मोनसे बेलेग जायगायाव खामानि थानायखाय थांफिननांबाय ओमफ्राय बिसोरखौ थिनहरबाय आरोना थिनहरनानै ओमफ्राय दानि बिदाजों मबाइलाव रायज्लायदोंमोन आं बिदायाबो बिदि खोथा रायज्लायहरदों आरोना बेखिनियानो थ' नोंथांमोना एसे माबा सानदों माबा एसे आइडियाफोरखौ एसे खोन्थाहरबानो जाबाय आरोना माबायदि बानायब्ला मोजां जागोन माबायदि मानांगौ आं सानदों आरोना नैबे जिथुनाखि डाक्टारानो खोन्थाहरबाय बेला नङा होमबा डाक्टारनि खोथायाथ' आरो स्पेसियेल हारानिसोलाय बाव डाक्टाराथ' थ' बेबायदि बेलायाव माने आरो बिनिफ्राय साबसिनलाय आरो माथो साजेसन लाबावनो सानदों आरो आंना स' आं बेखौनो साननानै माने सिन्था खालामनानै दं आरोना माबायदि खालामब्ला मोजां जागोन माबायदि खालामब्ला हामगोन बेखौनो साननानै दङ थ' बिदिखौ दिनै बारा गोलाव खालामला आरोना आं माने एसे लामा गोजान थांनायनि खोथा नालाय एसे मेंनानैबो फैबाय एकदम माने माथाखौनो बारा थाब मोजां मोनाखै आरोना दिनै खामानियाबो साक्सेस जायैनि थाखाय थ' आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै बेखिनि भिडिअखौ दोनथ'नो सानबाय आरोना गासैनिसिमबो थेंक इउ फर वाचिं